बिराद गाज्रि जाबायना खोथाया बिसोरा बिराद मोजांमोन दै बायदि गुसुमोन बरफ बायदि थान्दामोन मा दा लहा बायदि गथा जाबाय नामा ओमफ्राय थैनाय मानसियाबो मिनिस्लुस्लु जालायना थायो माथो थैनाय मानसिफोरा दुखु जानासो थैयोबालाय माथो खालामनो आरो मोजां मानसिया थैनाय समावबो मिनिनानै थैखायो बेसोरा न'खरनि गासिबो खामानिखौ बेनो मावोमोन खामायोमोन दामायोमोन आंलाय मा आं खामायाखै नामा आंबोथ' न'नि गासिबो खामानिखौ मावो दा थोरसि सुयो ओंखाम सङो सिथ्ला सिबो थेवबो बेबो खामायोमोन आरो मोजां खामानि मावोमोन दाथ' थैनानै थांबाय एसे मोजां बिमुं हो माला मावसिनाय बेलाय माथो जेबो मावनायखौ नुवाखै आंलाय थैनानै थांखांनायनि उनाव मानसिखौ बाख्नायनांगौनो कारेक्ट बेनिखायनो मानसिफोरा थांना थासान्दियाव रावबो रावखौबो बाख्नाया थैनानै थांखांबासो आमुखिया मोजांमोन होनो बेनिखायनो सन्थलायाबो बिराद मोजांमोन बिसोरा बिराद मोजांमोन बिराद मोजां मानसिमोन मोजांमोन बुंगासिनो दङ जों मोजां नङा नामा जों खामायाखै नामा दे होमबालाय खामायनायनि खोथा ओंखारदोंबालाय फैसानि खोथाखौनो ओंखारहोनोसै आंबो आंनिफ्राय बियो 249 फैसा लादोंमोनलै रिसार्च होनो होननानै साला थैनासो थांबाय आच्छा बिदिबा नों बेयाव 249 फैसासो लांनो फैदों लांनो फैयाखै खोन्थानोसो फैदों आं आंनिफ्राय 249 फैसा लानानै होआलासिनो थैदों होनना एसेबां निखावरिबो नङा मिथिबाय बेबायदि थैनाय समाव आं फैसानि खोथा बुंनो फैसानि खोथा आं ओंखारा मालाबाबो होमबालाय मानो दुखु गेब्लां गेवदों फैसा होननानै सनायाबो प्रेजेन्टआव दङ नामा नुहुरलायाखै आं मानसिखौ बोरो मोखांखौ नायनि सोब्बा जागोन आरो नोंलाय मा जालायखो एसे मोजांमोन आंनो थांखु नाना होबाय थायोमोन बाजै दे जोंहा थांखु नालायनोसै होननानै आंनो थांखु नानानै होयोमोन नों थांखु जालायमोन दिनैसो मिथिदां नोंबो थांखु जायो होननानै बेनिखायनो हराव गेसाव गेसाव मोनाबाय थायो खुदुम नायग्रोबा जायोमोनथ' आरो दालाय सोर थांखु नाना होबावनो आंनो थोथा आं नानानै होगोन थांखु नालायनाय खोनासं बयबो 2 मिनिटनि थाखाय बयबो आरज गाब जाहाथे सन्थलानि जिउआ सोरखौ आलो गोजोनै मोनहैयो सोर सन्थला ओइ साला सैमा नों जाय मानसिनि न'आव फैदों जाय मानसिनि थैनायनि खबर लानो फैदों बिनि मुङानो सन्थला मिथिबाय नाथाय मानसियासो माबोरै थैखो बेखौसो मिन्थियासै आं अमा बेदर बिबाय थादोंमोन आंनाव अमा बेदर बिना मोनिनिनो न' सिङाव हाबनानै उन्दुबाय थाहैनायनिफ्रायनो सिखारनो रोङासै आच्छा अमा बेदरनिसो खोथाया होमबा अमा बेदर मोनजायैखायसो थैबाय नामा बेनिखायनो थांना थासान्दियाव जों बयखौबो अननांगौ जेखौ जानो लुगैयो बेखौ होनांगौ जेखौ बियो बेखौ होनांगौ जोङो जाहाथे बेफोरबायदि आसखान्दा जानानै थाया आरो मिथिबाय होमबा आंनो दा जौ कार्टुनसे होदे होगोन ना नोंलाय मानो नांगौ नोंनोलाय जौखौलाय मानो बे मानसिया मिथिया नामा दुगैनो बिनाय बायदि मोनदों नामा हो दुगैनो बिनाय थां माथां जौखौ मानो नांगौ जालायबावो होनोबा होन होआबा था नङाबा सन्थला बायदि लावगोन आं गाबोन मानो जा नोंबो सन्थला बायदि गावखौनो बाख्नाय जानो लुगैदों नामा बेबो सैथो आजा गोदै सहनाव दा जि मबाइल दङ बेखौ आं मोनगोन नामा गोथै सह मा होनखो नों गोथै सह बे आंनि फंबायसो मिथिबाय मानोथ' उन्दुना दंबालाय नोंनि फंबायबालाय गोथै सहफोरासो बेबायदि गोलाव उन्दुना थायो गोथै सह नङिफ्रा उन्दुआ नामा गोलाव जाना उन्दुआ मा एसे गुसुं गोलाव दाब्लिउ बेफोरबायदि जाना उन्दुयो नामा कारेक्ट दुमफाव ओइ दुमफाव मा गेजेर गेजेर नांजाबाय थायोलाय दादागिरि नामा जा सन्थलानि मबाइलखौ मोनगोन ना लां इसोर लां सन्थलानि मबाइल नांगोन ना लां नोंनो लां बेलाय थैना थांखाबायना बेनिथ' मबाइल नांला बेलाय भुतफोरजों गोथै सहनि सिख्लाफोरजोंसो लाइन मारिसिगोन दाथ' बेनोलाय मानो नांबावगौ बेनिखायनो आं लाखिनोसै गासिबो सिरिथा आं दसे गोसो होनानै फंबायखौ लास बारनायस्रानोसै आंबो फटक साफायनि एबार पस्ट होनोसै आं फेसबुकआव सेलफि विथ सन्थलानि गोथै सह होननानै गोथै सहखौलाय माला गारिगोन थाब खालामदो दे जोंहाबो न'आव थांनांगौ बेनिफ्राय अमा बेदर लायनांगौ आंहा अमा बुथारदों न'निफ्राय अमा बेदर सोरनाव अमा बेदर दं होनदों आंनो अमा बेदर नांगौ आंनाव दं जोंहानाव नों मोदाय ना मानसिलै आंलाय मोदायबो नङा मानसिबो ना सन्थलासोब्रा अमा लाबार अमा बेदर जासुला दंबाव अमा बेदर जाहैनो दे नोंसोरनाव अमा दङबालाय थौ सैमा बांग्रा मानसि गाज्रिलै नों सन्थला आंलाय मानो गाज्रि जाखो आंलाय माथो आइसक्रिम बायदि गुसु दै बायदि गोथार बिराद मोजांबालाय दालाय मानो आं गाज्रि जाखो बेनिखायनो नैबे अमा राजाया गाज्रि मानसिखौ जेब्लाबो गाज्रिखौनो होनखागोन थैना थांबाबो थैना थाङाबाबो मोजां मानसिखौ जेब्लाबो बाखायगोन
नोंखौ ओरैनो बाखनाय प्लानेनो आं नों थैना थांनायखाय। मा साननो सानबाय थादो दुमफाव जोंहा अमा बेदर जाहैनोसै।